खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं किंगन मुसारि मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों हादोरसानि राजखान्थियाव मोनसे गेदेर रादाब लानानै फैदों हिमन्त मन्त्रि आफाद फेरथायनि मन्त्रिफोरनो बिफान गथायनाय जाबाय बिश्वजित दैमारिया मा मन्त्रि मोनखौ आरो सोर मन्त्रिया मा बिफान मोनखौ बेखौ लानानै आबुङै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लादों हिमन्त मन्त्रि आफादनि फेरथायनि उनावनो बिफान गथायनाय जाबाय दिनै हिमन्त बिश्व शर्मा दिनै मन्त्रि आफादनि बिफान राननाय जाबाय आरो सोर मन्त्रिया बिफान मा मोनखो बेखौ लानानै आबुङै फोरमायनो लादों सा 12 मन्त्रिनि बिफान राननाय जाबाय आरो बिश्वजित दैमारि बिथांनो हेन्डलुम टेक्सटाइल आरो सेरिकालचार बिफान होनाय जादों आरो लोगोसे स्पर्ट्स युथ वेलफेयार स्किल एमप्लयमेन्ट आरो बेबायदिनो गोबां बिफान होनाय जादों एन्टारप्रेन्योरशिप इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ आरो कालचार बिफान बिश्वजित दैमारिनो होनाय जादों आरो हिमन्त मन्त्रि आफाद बिफाननि बेबायदिनो सा 12 मन्त्रि गोदान बिथांमोननो मन्त्रि बिफान होनाय जाबाय सा 12 मन्त्रि आफादनि गेजेराव सोर मन्त्रिया मा बिफान मोनदों नोंथांमोननि आबुङै फोरमायगोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाज बिजोङाव पस्ट होनानै फोसावनानै जाबाय सा 12 मन्त्रि बिथांमोननो मन्त्रि बिफान राननायखौ लानानै आरो बेबायदिनो बिश्वजित दैमारिनो हेन्डलुम टेक्सटाइल आरो सेरिकालचार बिफान स्पर्ट्स युथ वेलफेयार स्किल एमप्लयमेन्ट आरो एन्टारप्रेन्योरशिप इन्डिजिनियास आरो ट्राइबेल फेथ आरो कालचार बिफान गथायनाय जादों बिश्वजित दैमारिनो आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त शर्माया गावनो नखर आरो राजखान्थियारि पिडब्लिउडि बिफान राजा लामा पिडब्लिउडि पावार इनफरमेशन पाब्लिक रिलेशन प्रिन्टिं आरो स्टेशनारि बिफानखौ गावनो लाबाय हिमन्त बिश्व शर्माया डाक्टर रनज पेगुनि बाथ्रा बुङोब्ला फिन सोलोंथाइ बिफान गथायनाय जादों डाक्टर रनज पेगु बिथांनो डाक्टर रनज पेगु बिफाननो फिन सोलोंथाइ बिफान लोगोसे ट्राइबेल एफेयार्स बिफान गथायनाय जादों डाक्टर रनज बिफाननो आरो रनज पेगु बिथाङा लोगोसे स्कुल इडुकेशन हायर इडुकेशन ट्राइबेल एफेयार्स प्लेन इनफरमेशन टेक्नोलॉजी बिफानखौ गथायनाय जादों आरो बेबायदिनो मन्त्रि अशोक सिंघाल बिथांनो हेल्थ फेमिलि वेलफेयार मेडिकेल इडुकेशन आरो रिसार्च बिफानखौ गथायनाय जादों अशोक सिंघालनो बिमल बरा बिथांनो फिन हारिमु अनसाय बिफान गथायनाय जादों बिमल बराया फिन कालचार एफेयार्स इंडस्ट्रीज कमार्स एंड पब्लिक एंटरप्रेन्योरशिप एक्ट इस्ट पलिसी एफेयार्स बिफानखौ गथायनाय जादों मन्त्रि बिमल बरानो पीयूष हाजरिकानो बे बाराव एग्रिकालचार इरिगेशन पेरामिलिटारि एफेयार्स बिफान गथायनाय जादों बे बाराव एग्रिकालचार बिफानखौ आरो इरिगेशन बिफानखौ गथायनाय जादों मन्त्रि पीयूष हाजरिकानो लोगोसे पेरामिलिटारि एफेयार्स बिफान गथायनाय जादों पीयूष हाजरिकानो जयंत बल्लभ बरुवा फाइनेंस इनभाइरनमेंट फरेस्ट माइन्स आरो मिनारेल्स बिफानखौ गथायनाय जादों मन्त्रि जयंत मल्लभ बरुवा बिथांनो केशव महन्त बिथांनो रेभिनिउ डिसास्टार मेनेजमेंट साइन्स टेक्नोलॉजी आरो क्लाइमेट चेन्ज जेनेरेल एडमिनिस्ट्रेशनखौ बिफानखौ गथायनाय जादों मन्त्रि केशव महन्तनो आरो गोदानै मन्त्रि बिफान मोननाय गोदान मन्त्रि मोखां कौशिक राय बिथांनो मन्त्रि महरै बेबायदिनो फुड पाब्लिक डिस्ट्रिब्यूशन एंड कन्ज्यूमर एफेयार्स हाउसिंग एंड अर्बान एफेयार्स कर्पोरेशन बिफानखौ गथायनाय जादों मन्त्रि कौशिक रायनो आरो कृष्णनन्द पाल बिथाङाबो गोदानै मन्त्रि मोननो हादों आरो गोदानै मन्त्रि महरै बिथांनो बिफानखौ गथायनाय जादों पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं हिल एरियास बराक भेलि डेभलपमेन्ट बिफानखौ बिथांनो गथायनाय जादों कृष्णनन्द पालनो आरो श्रीमती नीलिमा देवी बिथाङाबो गोदानै मन्त्रि मोननो हादों गोदान मन्त्रि महरै बिथांनो एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि फिसारि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों बिफानखौ गथायनाय जादों नीलिमा देवीनो एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि फिसारि बिफानखौ गथायनाय जादों नीलिमा देवीनो आरो फारसेथिं अश्विनी राय सरकारा मन्त्रि महरै बिफानखौ मोननो हादों ससियेल जास्टिस एन्ड इम्पावरमेन्ट सयल कन्जारभेशन वेलफेयार अफ माइनरिटिज एंड डेभलपमेन्ट बिफानखौ मोननो हादों अश्विनी रय सरकारा आरो गोदानै मन्त्रि मोननाय सुशान्त बरगहाय बिथाङा वाटार रिसोर्स जुडिशियेल बिफानखौ मोननो हादों गोदानै मन्त्रि मोननो हादोंमोन बिथां सुशान्त बरगहाय आरो सुशान्त बरगहाया गोदानै मन्त्रि महरै बिथाङा वाटार रिसोर्स जुडिशियेल बिफानखौ मोननो हादों आरो बेबायदिनो हिमन्त मन्त्रि आफादाव बिफानखौ दिनै राननाय जाबाय आरो बेबायदिनो समाज बिजोङाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि समाज बिजों एकाउन्टआव बेबायदिनो फोसावनानै होनाय जादों सा 12 गावखौ लाफानानै सा 12 मन्त्रि बिथांमोननो बिफानखौ राननानै होनाय जाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि मन्त्रि आफादनि मन्त्रि बिथांमोननो बिफानखौ गथायदों आरो बेबायदिनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावबो बेबायदिनो बिफानखौ लानो हादों आरो बेबायदिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो
गोबां बिफानखौ आजावदों। हिमन्त बिश्व शर्माया नखर बिफानखौ लाफानानै राजखान्थियारि पिडब्लिउडि बिफान, राजा लामा पिडब्लिउडि पावार, इनफरमेशन, पाब्लिक रिलेशन, प्रिन्टिं आरो स्टेशनारि बिफानखौ गावनो लाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो डाक्टर रेनुस बग'आ फिन सोलोंथाइ बिफानजों लोगोसे बेबायदिनो इडुकेशन हायार सेकेन्डारि ट्राइबेल एफेयार्स प्लेन इनफरमेशन टेक्न'लजि बिफानखौ मोननो हादों बेबायदिनो डाक्टर रेनुस बग' आरो फारसेथिं जाय बड'लेण्ड हालामनि मन्त्रि मोननो हानाय बिथां बिश्वजित दैमारिनो बेबायदिनो हेन्डलुम टेक्सटाइल बिफानजों लोगोसे ट्राइबेल बेबायदिनो जौगाथाय फेट आरो कालचार बिफानखौ गथायनाय जादों। इन्टारप्रेनियरशिप, इन्डिजिनियास आरो ट्राइबेल फेट आरो कालचार बिफान मोननो हादों बिश्वजित दैमारिया। आरो बिथांखौ मैया बेबायदिनो गावनि बियाबाव गाजा गोमजायै दुंब्रुदै बरायनाय जादोंमोन बिश्वजित दैमारि बिथांमोन आरो बेबायदिनो हिमन्त मन्त्रि आफादनि सा 12 मन्त्रि बिथांमोननो बे बिफानखौ गथायनानै होनाय जाबाय। आरो लोगोसे बिश्वजित दैमारिनो बेबायदिनो हेन्डलुम टेक्सटाइल बिफानजों लोगोसे ट्राइबेल जौगाथाय, लाइमोनफोरनि जौगाथायजों लोगोसे आरो थागिबि जौगाथायनि बिथिंनि बिफानखौ गथायनाय जादों। मन्त्रि आफादखौ लानानै बेबायदिनो गोबां सावरायजादोंमोन आरो जा बिफान मोनो बेखौ लानानै गोबां आब्रुथियै मोजाङै हाबा मावनो थाखाय थियारि जानानै थानायनिबो बाथ्रा फोरमायदोंमोन बिश्वजित दैमारि बिथाङा। आरो साननैसो सिगाङावसो बेबायदिनो बिथांमोना मन्त्रि महरै ज्योति बिष्णु हादोर गेजेरारि नब्लाङाव समाय लादोंमोन आरो समाय लानायनि उनावनो दिनै फिन बेबायदिनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि समाज बिजोङाव मन्त्रि बिथांमोननो बेबायदिनो बिफानखौ राननानै होनाय जाबाय। आरो बिश्वजित दैमारिनि बाथ्रा बुङोब्ला बिश्वजित दैमारि बिथाङा गिबि मन्त्रिया जा बिफान होगोन आरो बे बिफानखौनो मोजाङै मावफुंलांनो थाखाय गोग्गोयै आब्रुथियै मावफुंलांनो थाखाय बिथाङा थियारि होननानै बिथाङा रोखा खालामनानै होदोंमोन एबा रोखायै बिजाथाय फोरमायदोंमोन। आरो जोबनायाव दिनै मन्त्रि बिथांमोननो बिफानखौ राननाय लोगो लोगोनो बिश्वजित दैमारिनो हेन्डलुम, टेक्सटाइल आरो सेरिकालचार, स्पर्ट्स, इउथ वेलफेयार, स्किल इमप्लयमेन्ट आरो लोगोसे इन्टारप्रेनियरशिप, इन्डिजिनियास आरो ट्राइबेल फेट आरो कालचार बिफानखौ गथायनानै होनाय जायो एबा राननानै होनाय जाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांनि बाथ्रा बुङोबा बिथाङा गावनो नखर आरो राजखान्थियारि पिडब्लिउडि बिफानखौ लादों। लोगोसे बिथाङा राजा लामा पिडब्लिउडि पावार, इनफरमेशन, पाब्लिक रिलेशन, प्रिन्टिं आरो स्टेशनारि बिफानखौ गावनो लाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो फारसेथिं जायनो डाक्टर रेनुस बग'नि बिथांनि बाथ्रा बुङोब्ला बिथाङा फिन सोलोंथाइ मन्त्रि महरै मोननो हादों आरो सोलोंथाइ मन्त्रि महरै बिथांनो गथायनाय जादों स्कुल इडुकेशन, हायार इडुकेशन लोगोसे ट्राइबेल एफेयार्स प्लेन इनफरमेशन टेक्न'लजि बिफानखौ गथायनाय जादों। अशोक सिंघाल बिथाङाबो थांनाय मन्त्रि महरै बिथाङा गोबां बिबान आजावबोदोंमोन आरो बिथांनो फिन हेल्थ आरो फेमिलि वेलफेयार, मेडिकेल इडुकेशन आरो रिसार्च बिफानखौ गथायनाय जादों। आरो बिमल बरा बिथाङा फिन बेबायदिनो कालचार बिफानखौ मोननो हादों एबा हारिमु बिफानखौ मोननो हादों। बिथाङा बे हारिमु बिफानजों लोगोसे बिथांनो गथायनाय जादों इन्डास्ट्रिज, कमार्स आरो पाब्लिक इन्टारप्राइजेस एक्ट, इस्ट पलिसि एफेयार्स बिफानखौ बिथांनो गथायनाय जादों। मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांनो बेबायदिनो बेबाराव एग्रिकालचार इरिगेशन बिफानखौ गथायनाय जादों। आरो लोगोसे जयन्त मल्ल बर'आ बिथांनो फाइनेन्स, इनभाइरनमेन्ट आरो फरेस्ट माइन्स आरो मिनारेल्स बिफानखौ बिथांनो गथायनाय जादों। आरो बेबायदिनो केशव महन्त बिथांनो बेबाराव रिभिनिउ, डिसास्टार मेनेजमेन्ट, साइन्स आरो टेक्न'लजि, क्लाइमेट चेन्ज, जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन बिफानखौ बिथांनो गथायनाय जादों। आरो गोदान मन्त्रि मोननो हानाय कौशिक राय बिथांनि बाथ्रा बुङोब्ला कौशिक रायनो फुड आरो पाब्लिक डिस्ट्रिबिउशन, कन्ज्युमार एफेयार्स बिफानखौ गथायनाय जादों। लोगोसे हाउजिं, अर्बान एफेयार्स कर्प'रेशन बिफानखौ गथायनाय जादों। आरो गोदानै मन्त्रि मोननो हानाय कृष्णेन्द्र पाल बिथांनोबो पाब्लिक हेल्थ, इन्जिनियारिं, हिल एरियास, बराक भेलि डेभेलपमेन्टनि बिथिङाव बे बिफानखौ बिथांनो गथायनाय जादों कृष्णेन्द्र पाल बिथांनो। आरो लोगोसे आइजो मन्त्रि महरै बिथांनो नीलिमा देवीनो एनिमेल हासबेन्डारि आरो भेटेनारि फिसारि बिफानखौ बिथांनो गथायनाय जादों। आरो फारसेथिं बुंनो थाङोब्ला गोदानै मन्त्रि मोननाय सुशान्त बरग'हाय बिथांनो वाटार रिसोर्स जुडिशियेल बिफानखौ गथायनाय जादों मन्त्रि सुशान्त बरग'हायनो। आरो बेबायदिनो हिमन्त बिश्व शर्मा दैनाय मन्त्रि बिथांमोननो सा 12 मन्त्रि गोदानै बिफानखौ राननानै होनाय जाबाय। आरो बेबायदिनो बिश्वजित दैमारिनो हेन्डलुम, टेक्सटाइल आरो सेरिकालचार बिफान गथायदों। लोगोसे स्पर्ट्स, इउथ वेलफेयार, स्किल इमप्लयमेन्ट आरो इन्टारप्रेनियरशिप, इन्डिजिनियास, ट्राइबेल फेट आरो कालचार बिफानखौ गथायनाय जादों बिश्वजित दैमारिनो।